up to उदालगुरिनिफ्राय लानानै सेक्रेटारियेटसिम सेक्रेटारियेटनिफ्राय लानानै गुदि बिटिआरसिम बे चेयारा सोरनिमोन आरो दिनै सोर जिरायखो नाथाय दिनै जों जिखौ मोनदों बिथांमोननो जों दिनै हरफिनदों आरो गुबुना जोंखौ नासयनो नाजानायाव बिसोरखौ हेफाजाब होग्रा लिडारबो जोंनि गेजेराव दङ जे दिनै बिनि फांसना माबायदि जागोन दिनै कमिशनारानो दिनै मिथिया प्रमद बर' बिथांनि सायाव रायजोआ गोबां आखा दङमोन दिनै बिब्दिनो आरो गोमालांजानायखौ दिनै कारेक्सना बयबो खालामदों सिगाङावबो खालामदों दाबो खालामदों आरो उनाव फैनायाबो निश्चय खालामगोन आं सिगां समफोराव इएमआ गावनि गोसोबायदि खामानि मावनो हायोमोन दिनै प्रमद बर' बिथांनि रं कनसेप्ट बा गोरोन्थि कामान्टआनो गुदि बर' जाथिखौ खैफोदाव खोख्लैनोबो हागौ बबे चेयाराव सोर दङमोन आरो दा सोर जिरायखो आप टु आं दिनै बेखौनो बुंगोन जे जोंहा फ्राय बेयावहाय एसेमब्लियाव जों नुदों कारापसननि खोथाखौ लानानैनो सिबिआइनि खोथाखौ निस्सय बुंदों पार्सेन्टनि खोथाखौ लानानै निस्सय बुंदों दा आङो मोननैबो साइडआव नायगासिनो जितु आं बिपिएफनि समाव थानानै थिखा मावबोदों दिनै आं बिपिएफखौ बुंबा बिराद मोजां सरकारमोन कारापसन खालामै सरकारमोन पार्सेन्ट लायै सरकारमोन बा दिनै आंहा गोरोन्थि जागोन नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों दिनै कारापसना बयबो खालामदों सिगाङावबो खालामदों दाबो खालामदों आरो उनाव फैनायाबो निस्सय खालामगोन आं दिनै बेखौ बुंनो सानो ना बै समावबो जितु साप्लाइनि समाव 8 थाखानि बिस्कुटखौ 25 थाखा होदों 25 थाखानि बुस्थुखौ 150 थाखा होदों बै समाव जों ससियेल मिडियायाव बिपिएफनि समावबो दिनै जोङो मोनदों किन्तु दिनै बेबायदि होननानै जे कारापसननि जितु खोथा बेखौ दिनै उल्लेख खालामदों सिबिआइ इनकुवारि खालामनांगौ होननानै आं दिनै बेखौसो बुंदों जुजिलायनायखौसो दिनै जों नुनो मोनदों जुजिलायनायखौ दिनै नुनो मोनदों दिनै रायजोआसो बेखौ बिसार खालामगोन दिनै आसामावथ' गोबां कारापसन जायो सेन्ट्रेलावबो कारापसन जायो नाथाय बिदि फार्स्ट टाइम माने सिबिआइ इनकुवारि खालामनो थाखाय एसेमब्लियाव पुट आउट खालामनायखौ जों दिनै नुनो मोनदों आं दिनै बुंगोन जा जेसे हायो जाख्ल' सिगाङाव बिपिएफआ जुदि 10% जादोंब्ला दा इउपिपिएलआ 20% जादों आरो उनाव जुदि बिपिएफनि अनगायै इउपिपिएलनि अनगायै गुबुना फैयोबा 30%बो जाहैनो हागौ नाथाय आं जों दिनै बेखौसो लुबैदों जेसेबांखि जाख्ल'नाय नांज्लायनाय सोंख्रायनाय जाया मानो दिनै जोंनि पावार फांसनखौ रावखौ जाख्ल'नो दाहो दिनै आं बेखौसो बुंनो सानगोन बिथांमोना जोंनो होदोंमोन आरो जों मोनदोंमोनबो आरो जेखौ जों मोनदों बेखौ जों गोबां जुजिनानैसो जोङो मोनदों नाथाय दिनै जों जिखौ मोनदों बिथांमोननो जों दिनै हरफिनदों आरो जिफोरखौ जों हरफिनदों बिथांमोननियाव गासैबो दंजोबखायो हरग्राया हरब्लाथ' लाग्राया लाखागोनानो दिनै जोंनि बर' हारिया सिगांनिफ्रायनो गुबुनजों नासयजानाय जों गुबुनजोंबो नासयजायो आरो जों गावजों गावबो जों दिनै नासयज्लायो आरो गुबुना जोंखौ नासयनो नाजानायाव बिसोरखौ हेफाजाब होग्रा लिडारबो जोंनि बे डिसिनि खोथाखौ जोङो नुदों दाख्लैबावै ससियेल मिडियायावबो जों नुदों नुनाय लोगो लोगोनो आङो स्टेटनि सेक्रेटारि सानैसो सेक्रेटारिखौ आं खालामदों आरो जोंहा जितु WBTNBCनि कमिशनार मुकेश साहु बिथाङानो कमिशनार दा बिदि आं सोंनानै मोनथिबाय जितु बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट जितु जोंहा दानानै होदोंमोन बिनि चिफ मिनिस्टारा जोंहा मानगोनां इउ जि ब्रह्म बिथाङानो दा आङो बेखौहाय सोंदोंमोन जे बिनि फांसना माबायदि जागोन अब्ला बिथांमोना बुंदों
जे दिनै बिनि फांसना माबायदि जागोन दिनै कमिशनारानो दिनै मिथिया बेखौ बिथांमोना आंनि सायाव बुंदों कमिशनारानो मिथिया बिनिखायनो माबायदि फांसन खालामनांगौ माबायाहाय काउन्सिलाहाय जोंनो इन्सट्राक्सन हरबानो जाबाय जों बे इन्सट्राक्सन मथेनो जोङो डिसिखौ जोङो माबायदि फांसन खालामनांगौ जों बेखौ बुंगोन नाथाय दिनै आं साननानै मोनहाबाय दिनै बिथाङा बुंदों खिन्थु डिसिआ स्टेटनिसो डिसप'जेल बिटिसिनि नङा दा अब्ला दिनै बिटिसिआ गाव लाबोनाय सेक्रेटारि इनचार्ज होनायखौ जुदि गाव जुदि बाहायनो जुदि इन्सट्राक्सन होनो हायाबा बिनि फांसनखौ दिन्थिनो हायाबा बिनि एक्टिंआ माबायदि जागोन बेखौनो दिनै जुदि इन्सट्राक्सन होनो हायाबा जों डिसिखौ माबायदि सालायनो दा दिनै काउन्सिला हरनांगौ इन्सट्राक्सन स्टेटनो बिसोर बुंनाय मथेब्ला आरो हरबायबो जानो हागौ नाथाय हरदों हराखै बेखौ मिथिया हरबायबो जानो हागौ एबा उनाव हरगोनबो जानो हागौ अब्ला दिनै सासे डिसिनो इनचार्ज जिथु होदों बड'लेण्ड वेलफेयार काउन्सिलनि बेखौनो जुदि स्टेटआसो जुदि इन्सट्राक्सन हरनांगौब्ला गतिके बेयाव स्टेटआनो सालायनाय जाबाय आरो स्टेट बिथांमोना बुंदों जुदि बेनो इनचार्ज जुदि होदोंब्ला डिपार्टमेन्ट होनांगोन गतिके बे डिपार्टमेन्ट होयोब्ला स्टेटआनो बेखौ सालायगोन बे खोथाखौ बिथांमोना बुंनाय जादों सोमावसारनानै मोननाय बिटिसि जा एपर्ट बा बिटिआर एपर्ट बेयो बहाबा नङा बहाबा मिनिंलेस जायो नामा बिदि जोंनि पावारफ्रा स्टेटआव थांबाय थायोब्ला एकर्ड जानायनि मिनिङा मा थाखो बिदिब्ला बेथ' दिनै प्रमद बर' बिथांनि सायाव रायजोआ गोबां आखा दङमोन दिनै बिब्दिनो मोनसेनि उनाव मोनसे सानसेनि उनाव सानसे जुदि जोंनि पावार फांसनफोरखौ जुदि लानानै थांबाय थायोब्ला रायजोआथ' मालाबा सहायनो हानाय नङा आरो दिनै प्रमद बर' बिथांनि सायाव गोबां फोथायनाया रायजोफ्रा दङ आरो दासिमबो दङ नाथाय जुदि बे पावार फांसनखौ लानानै जोङो दिनै बेखौसो लुबैदों रायजोआ बेखौसो लुबैदों दे दिनै काउन्सिलाव सिगाङाव जोंहा 39टा डिपार्टमेन्ट दङमोन दिनै 39टा डिपार्टमेन्टआव जुदि आरो डाबल पावार लानानै काउन्सिलखौ सालायनायखौसो दिनै रायजोआ लुबैदों हमनानै ला बे समाव जोंहा 671 crore जुदि फैयोमोनब्ला बिनिख्रुइ डाबल फान्डिं फैनायखौसो दिनै रायजोआ लुबैदों बेनिखायनो दिनै गुबुन आलादा खोथा नङा दिनै प्रमद बर' बिथांखौ लुबैदों जे जिखियानो खामा मानो जिखियानो जाया मानो थाखा फैसानि केलेंकारिया आलादा माबा मोनसे कारापसननि खोथाया आलादा नाथाय दिनै पावार गोमालांजानायखौ दिनै रायजोआ दिनै दुखु मोनदों प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि माबाखौ आं बेबायदि बुंनो नाजागोन दिनै प्रमद बर' बिथाङाबो बुंनो हागौ जोंहा हिमन्तजों एसेबां रिलेसन गैया आंहा अमित शाहसो बिदि बुंनानै जाथिनि खामानिखौ मावलांनो बावगारलांबा जानाय नङा दिनै हाग्रामा महिलारियाबो बुंनो हागौ आंहा सोरबा कलिताजों आंहा सम्पर्क गैया नाथाय आंहा हिमन्तजोंसो बिदि होननानै जुदि जाथिनि खामानिखौ जुदि बावगारलाङोब्ला बिथांमोनाबो जानाय नङा दिनै आं बेखौनो नुहुरदों हाग्रामा महिलारियाबो बै समाव मोनसे आल'सना खालामदोंमोन जे गोरोबलायनानै सरकार खुंलायनायखौ बै समाव रायज्लायदोंमोन आरो बिनि रायज्लायनाया गवा बा मुम्बाइ बिदि मोनसे जायगायाव जादोंमोन नाथाय बिनि गेजेरावबो हाग्रामा महिलारिया मोनसे गिदिर खैफोदाव गोलैदोंमोन नाथाय बे हाग्रामा महिलारिनि थाखाय नङा गुबुन दङ हाग्रामा महिलारिनि मिलायलायनो हायि परिबेसा बिपिआवबो दङ आं दिनै बेखौ बुंगोन आरो बेबायदिनो दिनै प्रमद बर' बिथाङाबो थांनाय समफोराव थांनाय इलेक्सनावहाय इलेक्सन गेलेनो थाखाय प्रप'जेल निस्सय होदोंमोन CWCआव प्रप'जेल बिथाङा होदोंमोन इलेक्सन गेलेनो थाखाय नाथाय CWCआ बेखौ एक्सेप्ट खालामाखै निस्सय बिथाङा बुंदोंमोन आं काउन्सिलखौ सालायनो हानाय नङा आं स्टेटआव थांसै नोंसोरो सिटखौ मोजां नागिरनानै ला निस्सय बुंदोंमोन नाथाय CWCआसो बेखौ एक्सेप्ट खालामाखै आं दिनै बुंनो नागिरगोन बेयाव किं मेकार सोरबा दंबावो आरो बिनिखायनो आं बुंगोन बेयावहाय प्रमद बर'निल' दाय गैया जिफोर जालांबाय थादों दा जोंनि काउन्सिलनि पावार एन्ड फांसनखौ लानानै प्रमद बर'आल' दाय गैया होननानै आं दिनै बुंगोन
निश्चय माबा मोनसे गिदिर रहस्यखौ लानानै थांखिखौ लाना बिथाङा इलेक्सन गेलेनो नागिरदोंमोन आरो गोदान चिफ नोंथांमोना नागिरनानै ला होननानै बिथांमोना बुंदोंमोन बिथाङा बेखौबो जों दिनै मिथिगौ डिसिनो जे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि बा बिबानखौ होनाय जाबाय बा नटिफिकेसन ओंखारनाय जाबाय बेनि सायाव माबाफोर क्लियारिफिकेसन होनो सानदों नामा नोंथाङा दिनै आङो दै बैसो आगोलाव बुंलांबाय डिसिआ जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि डिसप'जेल नङा बियो स्टेटनि डिसप'जेल आं बेखौनो सानो सासे मुरखियाया बा सासे लेङा सानै मानसिनियाव लेंबैनो हाया दिनै स्टेटआ बुंदों बेखौनो जे स्टेटआ इनफरमेसन माबा होब्लासो क्लियारिफाइ होब्लासो दिनै डिसिआ सालायगोन आरो बे क्लियारिफिकेसनखौहाय जोंनि काउन्सिलनिफ्राय स्टेटआ मोननांगोन स्टेटआ दिनै गावनो मिथिया जे डिसिनि होनाय जिथु इनचार्ज सेक्रेटारि बिनि फांसना माबायदि जागोन दिनै स्टेटआनो माबायानो मिथिया मा होनना बुंगोन जोंहा जिथु WPTN-BCनि कमिसनारानो मिथिया दिनै आं बिथांमोननियाव सोंना बेखौ मिथिबाय दा दिनै जोंनि काउन्सिला माबायदि जानांगौ दिनै प्रमद बर' बिथां आरो इउजि ब्रह्म बिथाङा निस्सय बुंदों बबेबा नङा बबेबा जायगायाव बुंदों जों दिनै डिसिखौ सालायनो हानाय जोंहा दिनै पावार गैया बिनिखायनो जोङो थ्रु दा स्टेट जों बे डिसिखौ सालायनो हागोन नामा बेखौसो दिनै बिसोरो रायज्लायदों बेखौबो दिनै आं मिथिनो मोन्दों अब्ला दिनै काउन्सिला जुदि डिसिखौ सालायनो हाया होनना क्लियार जाखायाबा अब्ला मानो दिनै जोंनिफ्राय मोनसे क्लियारिफिकेसन स्टेटआ बिहरदों माबायदि सालायनांगौ बेखौसो आं दिनै बुंगोन प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि सानैबो बर'नि मैखोम दैदेनगिरि दा माहारि हिसाबै बर' रायजो राजाया बिथांमोननो माबाफोर बुंनांगौ दङ होननानै नोंथाङा सानो नामा दिनै आङो बेखौनो बुंगोन हाग्रामा महिलारियाबो सासे गोबां बोसोर जाथिनि थाखाय नांनानै फैनाय आरो प्रमद बर' बिथाङाबो संगठनाव थानानै एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै हारिखौ दैदेनबोनाय सासे लिडार बिथाङाबो मावनांगौ खामानिया बिसोर सानैया दङ आं दिनै बेखौ गनायदों आरो मानियो सनमान होयो नाथाय बिब्दि होननानै जोंनि मावनांगौ खामानिया दिनै बिसोरखौल' जों दिनै नेनानै थायोब्ला जानाय नङा बिथांमोननि सायावल' जों दिनै निर्भर खालामबा जों जानाय नङा बिथांमोना राजनितिखौ लानानै माबा मोनसे मजबुर जानायखौबो जों समाव जों नुहुरो आरो ससियेल मिडियाफोराव जों नुयो बेनिखायनो रायजोनि जोबथा खावलायनाया बेनो बिसोर सानैजों मोनसे जानानै जिरायनांगौ बेखौसो दिनै रायजोआ लुबैदों दिनै आं बेखौनो बुंगोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङानो क्लियारिफिकेसन होखाबाय जोंहा मा जानो थांगासिनो दङ साकरिखौ लानानै लेंगुवेजखौ लानानै ट्राइबेल भेलि ब्लकखौ लानानै हाखौ लानानै मा जानो थांगासिनो जोंहा दिनै एबसुनि आफादगिरि बिथाङानो क्लियारिफिकेसन होखाबाय दिनै आरो पावार एन्ड फांसनखौ लानानै दिनै हादारन रायजोआ बुजियाब्ला सोरबाया जुदि बुजिनो सानदोंब्ला आं बेखौ दिनै उइथ एभिडेन्स आं होनो हायो दिनै काउन्सिलखौ गोदो सोर सालायदोंमोन आरो जायबायदि जि मासियाव जाया जिरायनानै दङमोन बिसोर मासियाव दिनै बे मासियाव सोर जिरायदों उदालगुरिनिफ्राय लानानै सेक्रेटारियेटसिम सेक्रेटारिनिफ्राय लानानै आप टु गसाइगावसिम मोनफ्रोमबो सियाराव सोर जिरायनानै दङ आं बेखौ दिनै दिन्थिनो हागोन आरो बे सियारा सोरनिमोन आरो दिनै सोर जिरायखो बिटिसि सेक्रेटारियेटआव हेड अफ द डिपार्टमेन्ट सोर थायोमोन आरो दिनै सोर थाखो दिनै आं बेफोरखौ रायजोनि गेजेराव क्लियार खालामनो हायो बेखौथ' आंबो नुदों आंनियाव बे मबाइलाव गासैबो दंजोबो सिगां समफोराव इएमआ गावनि गोसो बायदि खामानि मावनो हायोमोन इएमनि मोनसेबो खामानियाव दिनै सोरबा इएमआ खुनु मोनसे
डिस्टार्ब खालामनायखौ जों नुना मोनामोन इमिग्रेसन खालामोबा इएमआ गावनो खालामोन गावनि डिपार्टमेन्ट आरो जिफोर एलिगेसन जों सिगाङाव इएमनो होनाय नुदोंमोन बे एलिगेसननि बहुत खम एलिगेसनखौ दिनै इएमफोरा बिथांमोना मोनदों आं बेखौबो दिनै नायदों सासे इएमआ बेसेबां एलिगेसन मोनोमोन आरो सासे मेन चिफ आरो डिपुटि चिफआ बेसेबां एलिगेसन मोनोमोन बेफोरनि क्लेरिफिकेसनखौ आं होनो हागोन नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों दिनै सासे इएमआ एसेबां गावनि समस्तिखौ लानानै सारा बिटिसि बा बिटिआरखौ लानानै मावनांगौ खामानिया गोबां दङ गोबां खोथा होबोनाय दङ गोबां मावनांगौ होननानै रायजो राजानो दिनै प्रतिश्रुति होनाय दङ जा इसेल' एलिगेसनजों दिनै इएमफ्रा खामानि मावनो लानाय जिथु बिसोरनि थांखि बा सिमां बिसोरो दिनै आद्रा जानो गोनां जागोन आं बेखौ दिनै नुहुरदों जिथु बहुत खम एलिगेसनखौ दिनै इएमफोरनो होदों आरो जों जिथु चिफ मानगोनां प्रमद बर'नि जिथु डिपार्टमेन्ट बेयाव गोबां हिउज एलिगेसनखौ जों दिनै नुनो मोन्दों नो डाउट बियो गोबां रायजोनि खामानि मावनोनो थाखाय लादों होननानै आं दिनै सानदों अब्लाबो डिपार्टमेन्टनि जिथु इएमफ्रा फैसा गैयाब्ला फाना खमब्ला दिनै मावनांगौ खामानिया गोबां आद्रा थागोन होननानैसो आं दिनै सानदों आरो आं दिनै बेखौ बुंनो सानो जे गोदो बिपिएफनि समावबो सानै साथामल' थिखादारनो गोबां खामानि होनाय जादोंमोन आरो गोबां फैसाखौ बिसोरनो होनायखाय गोबां हाजार हाजार थिखादारफोरा हालाय-हाफाय जानो गोनां जादोंमोन दिनै बिनि गेजेराव आंबो सासे दिनै कौटि कौटि साथाम साब्रै मानसिनोल' होदोंमोन जायनि थाखाय दिनै गोबां थिखादारफ्रा दिनै अलगदाव खोख्लैनो गोनां जादों धार जादों धारुवा जादों सोरबा हा फाननांदों सोरबा पार्सेन्ट होनांदों बेबायदि दाबो एखे लामाखौनो जों दिनै नुनो मोन्दों दिनै आग्लायनायखौसो मोनजादों खिन्थु मता फैसाफोरखौ दिनै गुबुना लाना थांदों बेफोरनि जुदि प्रुफ नांगौब्ला आं दिनै होगोन गोबां दङ सोर एनजिअ'आ दिनै फैसा बेसेबां साप्लाय होदों बे एनजिअ'नि मेन मानसिया सोर बे एनजिअ'आ सोरनि बिसि एनजिअ'नि माबाफ्रा सोरबा एमडिआनो होन सोरबा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट होन सोरनि बिदा सोरनि बिफं सोरनि हिन्जाव आं क्लियारफाइ होनो हायो नाथाय बेखौ बुंनो थांनाय माने सोरनिबा गोसोखौ दुखु होनाय सोरखौबा लाजि फोनांनाय नाथाय आं दिनै गैया आं दिनै बेखौसो बुंदों मोनजायोब्ला जोंनि मानसियानो मोनजाथों जाख्ल' जायोब्ला जोंनि मानसियानो जाख्ल'थों नाथाय गुबुनजों नङा आं बेखौसो बुंनो नागिरो दिनै आङो मानगोनां प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनो सानो दिनै प्रमद बर' बिथांनि रं कनसेप्ट बा गोरोन्थि कामान्टआनो गथै बर' जाथिखौ खैफोदाव खोख्लैनोबो हागौ आरो हाग्रामा महिलारि बिथांनि रं कनसेप्ट बा गोरोन्थि रावानो गथै बर' जाथिखौ दिनै खैफोदाव खोख्लैनो हागौ बिनिखायनो राजखान्थिखौ उनाव दोननानै जातिखौ सिगाङाव दोननानै राजखान्थिखौ खालामलांबाय थानायखौसो दिनै रायजोआ लुबैदों दिनै आं नुनो मोनबाय एसेबां खम समनि गेजेरावनो आसरित धरननि मोनसे परिबर्तनखौ दिनै आं नुनो मोनदों दिनै बबे चेयाराव सोर दङमोन आरो दा सोर जिरायखो आप टु उदालगुरिनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै गथै बिटिआरसिम बे चेयारा सोरनिमोन आरो दिनै सोर जिरायखो बेयाव जिरायनांगौआ सोरमोन आरो दिनै सोर मोनखो बेखौ दिनै रायजोआ जुदि क्लियारिफिकेसन नांगौब्ला आं दिनै होनो हायो उदालगुरि टु गसाइगाव आं दिनै रायजोनो बेखौ होनो हायो नाथाय ससियेल मिडियायाव गासैखौ बुंनो हाजोबा खारन जोङो आं दहायनो बुंखादों जों जिखौ मोनदों गोबां जुजिनानैसो दिनै मोनदों नाथाय जुजिनानै मोननायखौ दिनै जों जुदि गुबुननो हगारोब्ला बुंनांगौ गोबां आरो गोबां दाहा थायो बिदिनो जाख्ल'लायबाय थादो जों हायोना नोंसोर हायो बिपिएफआ जुदि 10% लायोबा इउपिपिएलआ 20% लाथों उनाव आरो सोरबा जुदि बिपिएलनि अनगायै इउपिपिएलनि अनगायै जुदि गुबुन फैयोबा
बिसोरबो गोबां पारसेन्ट लादो नाथाय दिनै जासे जानानैबो जुदि गावनि थाखानाय जुदि पावारखौनो जुदि दिनै गुबुनजों जाख्ल' जायोबा गुबुनजों जुदि लांजायोब्ला दिनै उननि फिरिया माखौ सालायगोन उननि फिरिया माखौ मोनगोन दिनै बिसोर साननांगौ बाथ्रा जानानै फैदों